नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर दा बेलासि जाबाय आरोना 5ता जानोसै मा अखा हादों जि अखा आरोना बिदि अखा हाबाथाय साहा गुदुं गुदुं पक'रा मालपुवा बायदिसिना जानो लुबैयो ओमफ्राय दा अखाजों माबायदि थांगोन नायनोसै थांनो नागिरदों आरो साथायाबो गंसेल' दङ अखा सिजानाबाबो थांगोन जों साथायानो गंसेल' थेवबाबो साहा लोंनो थांगोन आरो टाइम जाखाबायबो जों प्रेक्टिसाव थांखानांखासिगोन अखा सिना माबाबाबो ओंखायनो माथो आरो थांखानोसै साहा लोंनोसै खर'फ्रा एसे सागायो खोमा रिहार्सेल खालामनायाव ओमफ्राय थांनोसै बेनिफ्राय जोंना आइराखि थियेटारा फुरा रेडि जाबाय आरो ना आगै बारा दिन गैला न'आव थांनो मोनसिगोन जोङो बे आगष्टनि लास्ट मान्थआव न'आव थांनो मोनसिगोन साननै सानथामनि थाखाय बिराद गोसोआ माने दुग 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 होनगासिनो जोंना न'आव थांनो मोनथारसिगोन आरो जोङो 9 जुलाइआव फैनाय खनसेबो थाङाखै बाखिफोरा माने खाथि खाथि नालाय साननै सानथामनि थाखाय थांब्रबबाय थायो जोंहा थाङाखै आरो थांलाय फैलाय आरो गोजान ना सानैजों फैसायाबो एसेयाव जाया नालाय बेकार फैसा गार फैसा गैयाना जोंहा एसे केरपिन जोङो मा होनो सेप्ता फैसा मोनो आरोना नांगौबा बेखौ जोङो चावमिन मम' जानोसै खाथि खालामनानै आरो बिदि नङा थांनो लुगैयो माने सानसे साननैखौल' रेस्ट लानाय मा जानो रिहार्सेलखौ थाल्ला खालामखांबा थांनाया बेलेग जायो नालाय ओमफ्राय दा जोंना स्टेज डेक'रेसननि बाजार सोलिदों स्टेज गोदान बानायगासिनो दं आरो मोसाग्रा गथ'फोरनि हौवासा हिन्जावसाफोरनि ड्रेस रेडि खालामदों जोंबो ड्रेस रेडि खालामगासिनो दङ ओमफ्राय ड्रामा जोब्बाय हागेमोना दा ड्रामानि गाननि रेकर्डिं खालामगासिनो माने मालाबा माथोआ मोजां थाया नालाय मोजां थायै समाव रेकर्डिं खालामनायखौ दामसिगोन मोजां थानाय समाव गावसोरनो लाइभ श' खनसिगोन आरो लाइभआव खनगोन आरो मोननै आङो माबायाव थागोन नालाय नाटकआव दोङो ना आङो आरो बेयावहाय डाइरेक्ट नाटक खननानै डाइरेक्ट गान खनफैफिननो हानाय नङाना बेनि थाखायनो जाय नाटकआव दोङो बेनि गानखौ रेकर्डिं खालामनाय जादों आरो अबा माने खारस्लाबलांनो हानाय नङाना बियो माने गावनि एक्टिं दंथारो ओमफ्राय गानजोबनानैखि गावनि एक्टिं थाबा माने हास्लाबा जागोन इदिफोरनिखौ माने रेकर्डिं खालामदों आरो बेनिफ्राय खायसे आर्टिस्टफोरा जोंनाव दंमोन जुदि बेनार आर्टिस्ट बिसोरबो किसुमाना सोलायबाय माने गावसोरनो बारा कम्फर्टेबल मोनासै नामा हायि बायदिबो मोनखो ना माखो बेखौथ' बुंनो थांला थांफिनबाय आरो सोरबा सोरबा थांफिनबाय नुनो मोननाय नंला दा जोंनाव गोदान आर्टिस्ट सासे फैदों बेखौ नोंथांमोना गासैबो सिनायखायो मा नाममोनलाय ओमफ्राय बिनि मिउजिक भिडिअ फेमासखौ बुंना होदोब्रा जोंनिया माने आदा फुंखा होनबाथाय सोरबा सोरबा मिथियाबो जानो हागौ मानोना जोंनिया डाइरेक्ट बुंबासो सिनायगोन आन्थु लोरिपो आदायाबो देग्लाय आइराखि थियेटाराव बे साननैल' जाफैबाय माने जोंना सासे आर्टिस्ट कमि जाबाय थादोंमोन आरो माने बेनि जायगानि आर्टिस्टआ माने जोंना बेलेग खामानियाव बेरायबाय थादों ओंखायनो बेखौ खाथिनि हिसाबै कन्टेक्ट खालामबायबाय दा बियो फैबाय आरो नायनोसै बिदि खामानि मावनो माबायदि मोनो ना आन्थु लोरिपो आदाखौबो नुनो मोनसिगोन नोंथांमोना आइराखि जोंजों ओमफ्राय दा जों साहा लोंनो थांगासिनो दं थांसै खाथिनियाव थांग्रा मादिनायनि दखाना बन्द'सो सानथाम जाबाय बेलेग बेलेग दखानाव सोलिजाबाय थादों जों ओमफ्राय साहा फैबाय सिंग्रा मोननाय जानोसै आरो बेखौ जानानैनो थांनोसै आरो जों रिहार्सेलाव आमलेट मोनफैलायबाय जोंना स्टेजनि हालोद जिबायदि अखा सिनानै मा जाजोबना दं न'फोरखौ बोख्लायजोबना दोनदों आरोना दाहाय लुसिगोन थांनाय बोसोर आं बे हल सियाराव जिरायै अहालायबाय बेमारि जानायाव बेयाव जिरायदोंमोन आं बिबारफोरा गोजाम जाजोब्बाय गोदान बायजोबसिगोन एबार आदा धर्मनि बे जि मोजां मोसानो गोरोंखा ओमफ्राय मेकआपबो खालामो आदाया ओमफ्राय दा एक्टिंबो खालामदों आरोना बेखौ नुनो मोनगोन ओमफ्राय जोंना अखा हानायखाय दा स्टेज रिहार्सेल खालामला नै बेयावनो लानोसैलाय ने बिथांमोना डायलग बुक्स लागासिनो दं गोसो होदों बेसेराफोरा गोलोमजोब्बाय माथो गोसो होदोंना डायलगाव
माबायदि मोनो नोङो थियेटाराव फैनानै नाजानांगोन ना फार्स्ट टाइम ना जागायजेनबाय रिहार्सेल drama ini hantu lwrwp acting खालामदों hantu lwrwp acting खालामदोंलै नै बिदि गोजौ गोदोरखा मानसिया He's very good brother and he's doing acting new na right now फ्रेस जालायबाय रुमाव मोनफैबाय दा उन्दुनोसै हरनि 11:30 जाबाय बेनिफ्राय बिदिनो रिहार्सेल टाइमावथ' जेनेबा सानाव जा मोनायाव रिहार्सेल खालामनायाव माने बावगोमायो जेब्ला रुमाव सिरि जायो होमबासो बिराद गोसोखाङो न'खरनि मानसिफोरखौ ओमफ्रायथ' गैया थ' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर